Omil Kumar Bromo. Angcara. BJP दिलाव माने आं आगोल माबायावमोन आरो इउथआवमोन इउथ BPF माबा दुमारिगुरि प्राइमारिनिफ्राय ओमफ्राय दा आं गोबाव सम BPF आव खामानि मावबाय थादोंमोन ओमफ्राय दा आं माने BPF दिलाव थानानैबो बांद्राय सुबिदा मोनैनि थाखाय BJP दिलाव हाबफैनाय जाबाय आरो आंजों लोगोसे दा 6 जन फैदों जों बाव औ 6 नखरनि फैफानो होननाय सानैसो दंबावोमोन आरो बिसोर गारि माबानि थाखाय फैनो हायाखिसै उननि समाव फैगोन BJP दिलाव जगदान जानायनि उनाव आं आगोलहाय जेरखम खामानि मावदों दोलोनि जानो बेबायदिनो खामानि मावलांबाय थागोन औ आंनि मुङा बिलिफां ब्रह्म गामिया आंना दाङारखुथिनि आं BPF हानजायाव दंमोन ओमफ्राय दा बिबान फिसा दंमोन बिदिनो खामानि मावलायोमोन आं BPFनि बेनो मेम्बारमोन आदसा BJP दिलाव मानि थाखाय जगदान जाखो आं मोजां मोनो औ बेनिफ्राय साबेसे जगदान जाफैदों नोंसोर बेसेबां 14 जन फैदों कबिरन्जन बसुमतारी सामदरपारा साबेसे जगदान जाफैदों गासै जों 15 जन जगदान जाफैदों सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन BPF दोलोआव राजखान्थि दोलोआव जगदान दंमोन मानि थाखाय BPF राजखान्थि दोलोखौ नागारखो माने BPF राजखान्थि दोलोखौ नागारनायनि खारना जाहैबाय माने जेबो सुबिदाखौनो होनो हायाखै BPF राजखान्थि हान्जाया बेनिखायनो जों BJP दिलाव जगदान जाफैनाय जाबाय आरो आंना बिपुल मोहन ब्रह्म सामदरपारा साबेसे जगदान जाफैदों 15 जनसो दं जोङो नोंथांमोना सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन आंथ' जों BPF आव दंमोन मानि थाखाय BPF खौ नागारबोखो जेबो सुबिदा गैया माबा फिसा लामा बिब्लाबो होगोन होनैनो हनै बायलायलांबायसो गैया आंगायजोब्बाय जों बिनि थाखाय BJPआव फैनाय जाबाय आंनियाहाय देरहासार ब्रह्म होनो गामिया एनसिबिल साबेसे जगदान जाफैदों BJPआव दा 9 जनसो दङ सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन दा BPF राजखान्थि दोलोआव दंमोन मानि थाखाय नोंथांमोना नोंसोरनि फुराना राजखान्थि दोलोआव नागारनानै दा बेयावथ' जेबो जाहोन गैया जोङो गोसो जानानै फैदों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव BJP राजखान्थि दोलोनिफ्राय रबिकुमार देवआवहाय मनरन्जन ब्रह्मनि बिजाथि महरै गसंनो नागिरदों नोंथांमोना बिथांनि जानानै माबोरै खामानि मावगोन जोङो हानायमानि बिथांखौहाय जोङो हेफाजाब होलांगोन जोङो हानायमानि बिथांखौ हेफाजाब होलांबाय थागोन बेबायदिनो फैबाय थानाय समावहाय